आलु सेवनाय बायदि सेवलांगासिनो दङ बिपिएफ पार्टीनि जि अस्तित्व बिथांमोना दिनै अस्तित्वनि संकटाव दङ बिथांमोना थांनाय थैनायजों जुजिगासिनो दङ आं दहायनो बुंदों जोङो नाफोरखौ जितिया बाख्रायाव लाबोयो अक्सिजेन मोनैनि थाखाय जेरैबायदि बाब्राब बाब्राब थैलाङो बिपिएफ सिट बिथाङा मेगना खाना जाबाय नामा जायनि जाहोनाव बिथाङा बुंनो सानदों गावनि असे डिपुटि सानसे समाव डिपुटि आरो मिनिस्टार बेखौ सिनाया होनना बुंदों मानि थाखाय दिनै बे बाथ्राखौ जों बुंफिननांगौ बिनि गोनांथि गैया मैया गावनो मोनसे समनि बिटिसिनि सिबानो हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंदों जे चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननानै बिथांमोननि पार्टिनि अबस्थाया मा जाना दङ बेयावनो रायजो राजाया बुजिनो हायो बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाबो मिटिं खालामबाबो गावसोरनि पार्टियाव जे गुनजिरा हरबाय बेखौ बिथाङा फोरमान खालामनानै लाबाय आरो आं फार्स्ट जाय समाव इउपिपिएलआव जयनिं जादोंमोन बै खालिनो बुंदोंमोन चन्दन ब्रह्म बिथांजों हाग्रामा महिलारिजों केमिस्ट्रिया मिलायला होननानै जुदि बिपिएफखौ बासायनांगौबा आंनि बायदिबाथ' चन्दन ब्रह्म बिथांखौसो आफादगिरि नांगौ बिपिएफखौ बासायनांगौबा बिथांमोननि पार्टिनि अबस्थाया ओरैबायदि बिथांमोना दिनैनि तारिखआव सार्भाइभेलनि बाथ्रा सिन्था खालामनो गोनां जादों नाफोरखौ माने जितिया जोङो फुख्रिनिफ्राय दैखांनानै बाख्रायाव लाबोबा माने लास्ट टाइमाव जोबोद बाब्राबो नङा थिग बेबायदि हाग्रामा महिलानि अबस्थाया दिनैनि तारिखआव जादों बेल'सो नङा मानगोनां चन्दन ब्रह्म मिनिस्टार मोनसे समनि फर्मार मिनिस्टार बिथाङाल'सो नङा माखासे लिडार मोनसे समनि जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन कुमार बर' आसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङाबो दाख्लै बावैसो बिपिएफखौ जोद लानानै जेनेरेल सेक्रेटारियानो सिरि सिरि जिरायना थाबाय बिथांमोननि अबस्था आरो मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियावनो जों सावरायगासिनो दङ आरो बिथांमोननि माखासे एमसिएल एक्जिस्टिं एमसिएलआ साननैसो उनाव इउपिपिएलआव जयन जागोन आंहा दुखु नांदों जे बिटिआरआव रिजनेल पार्टिया थानांगौमोन बिथांमोनाबो थांनानै थाथों आं लुबैयो नाथाय बिथांमोननि अबस्थाखौ नायोब्ला बेसेबां गोबाव थांना थाबावगोन जों दुखु नाङो आरो बिनि फिथाइया मा बिनि कनसिकुवेन्सेसखौ जुदि नायोबा बै समाव जे हाग्रामा महिलारिया मानसिफोरखौ सैमा बायदि बाहायदोंमोन एन्जर बायदि नासयदोंमोन बिनि फिथाइखौ बिथांमोना दिनैनि तारिखआव मोनदों बै समाव बिथांमोना हाग्रामा महिलारि सरकारनि समाव जाय समाव बर' मानसिफोरखौ बिथांमोना इभिक्सन खालामदों साबायनाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि गोबां बिपिएफनि लिडारफ्रा बुङो जोंनि समाव इभिक्सन जायाखै होननानै खिन्थु जोंनियाव माखासे प्रुफ दङ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नायोबा नुगोन जे बिथांमोननि समाव बर' मानसिफोरखौ ओरैबायदि आलानि खालामदों गोदाव सोराव खालामदों बिथांमोनानोथ' दिनै इभिक्सन जानायनि मेन कारन बिथांमोनानो बै समाव हाइकर्टआव एफिडेभिट होदोंमोन दिनैनि तारिखआव साख्रि मोनैनि कारनाबो हाग्रामा महिलारिया बै समाव कर्टआव केस होनानै बिथांमोना दिनै सिबिएसखौ दिफा खालामनानै दोनदों गासैबो भेजालखौ लगायनानै दिनैनि तारिखआव प्रमद बर' बिथांमोना दाय होनो नागिरो थार खालामगोन 3000 कौटि बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ बरबाद खालामगोन दायखौ होनो नागिरगोन प्रमद बर'खौ बर' रायजो राजायाथ' बिटिसिनि रायजो राजा बिटिआरनि रायजो राजायाथ' बुजियो नङा बै समाव बर' मानसिफोरखौ बिटिआरनि मानसिफोरखौ आलानि खालामनायनि साव आरो अभिशापखौ हाग्रामा महिलारिया मोनदों बिथांनि पार्टिया दिनै आलु सेवनाय बायदि फारसेनिफ्राय सेवलांगासिनो दङ बेनिखायनो आं दुखु मोनदों बिथांमोना फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव लागि थागोन ना थाया आरो नोंथांमोनाथ' मोनथिगौ सांबादिक हिसाबै बिटिआरआव हाबनाय माखासे रायजो राजाफोरा गहपुरनि सनितपुरनि बिथांमोनखौ लिंहरदों निमाहा बिनो खावलायदों बिथांमोननि जायगायाव थांनानै बिथांमोनाथ' मालाबाबो थारमाने बिटिआरआव गहपुर सनितपुर बिश्वनाथखौ हाबजानायखौ लुबैयाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा गामिखौ सोसननानै देखायबाय सीमा बारायनानै देखायबाय जाय चन्दन ब्रह्मआ बिटिआर रेकर्डखौ केस होनो नागिरग्रा मानसि गोबां बाथ्रा आं दिनै बुंनाय नङा बिथांमोना सोरबा केसबो होदोंनो बिटिआर रेकर्डखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजि मोनदों थारमाने बै जे सानजानि बर'फोरखौ जाय बर'फोरा मोनफ्रोमबो बर'नि आन्दोलनाव जड़ित दंमोन बिथांमोनखौ बन्चित खालामनाय गामिफोरखौ हाबसन होयैनि मेन दायनिगिरि हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानियामोन दिनै बेखौ बर' रायजो राजानि इमोसन आन्दोलन खालामनायनि जा फिथाइ बेखौ प्रमद बर'नि दैदेननाया होगासिनो प्रमद बर'नि सरकारा होगासिनो दङ जायनि थाखाय दिनै बिटिआर गामियाबो सोसनजाबाय गावस्रानाय माने बै समावनो गावस्राखांदों अलरेडि बिथांमोना दिनैनि तारिखआव बिथांमोना गावस्रानायनिख्रुइ बांसिन गोथौ हाबनानै जुदि जों नायोबा
आं दहायनो बुंदों आलु सेवनाय बायदि सेवलांगासिनो दङ बिपिएफ पार्टीनि जि अस्तित्व बिथांमोना दिनै अस्तित्वनि संकटाव दङ बिथांमोना थांनाय थैनायजों जुजिगासिनो दङ आं दहायनो बुंदों जोङो नाफोरखौ जेथिया बाख्रायाव लाबोयो अक्सिजेन मोनैनि थाखाय जेरैबायदि बाब्राब बाब्राब थैलाङो बिपिएफनि अबस्थाया दिनै बाब्राब बाब्राब थैलांनायनि मोनसे पजिशनाव मोनफैबाय आं दुखु मोनदों बिथांमोना थांना थाथों आं लुबैदों आरो बिथांमोना जोंनि बिटिआरनि सीएम मानाव गेदेर सीएमनिफ्राय माखासे बाथ्रा सोलोंनांगौ दङ जाय समाव शान्ति फैबाय बै समाव बिथांमोना शान्तिनि बाथ्रा बुंदों खिन्थु बै समाव जाय समाव बिथांमोननि सरकार दङमोन बिथांमोननि अफिसाव सेंग्राफोरखौ लाखिनानै जौ लोंहोनानै मदारु जुवारु खालामदोंमोन बे बाथ्राखौ खिन्थु बर' रायजो राजाया धंस खालामनाय जि जारिमिन बर' लाइमोन जोलैफोरखौ जि गाज्रि जोलै खालामनानै गालांबाय बेखौ बावगाराखै आरो बेयाव प्रमद बर' बिथाङा बेखौनो दिनै सुस्रांगासिनो दङ बर' लाइमोनफोरखौ बिटिआरनि लाइमोनफोरखौ फैबाय थानाय जेनेरेसनखौ जों बोरै मोजाङै दैदेनलांनो हागोन मानोना दिनैनि स्टुडेन्टआनो गाबोननि दैदेनगिरि बेखायनो बुंदों जोंनि सरकारा मिशन आरो भिजन गोनां सरकार बेनि थाखायनो जोङो लाइमोनफोरखौ मोनफ्रोमबो कन्स्टिटुयेन्सियाव 100 जन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों बिथांमोना मा समस्या दङ सरकारजों बिथांमोना बोरै सोमोन्दोआव थानानै जौगानायनि खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि जा फिउचार दानाय मोजां मोनसे फिउचार दानायाव जोङो सरकार हिसाबै बोरै बिहोमा होनो हागोन फैबाय थानाय समाव हिउमेन रिसोर्स जों बोरै बानायनो हागोन बेनि थाखाय जों बिथांमोनजों सावरायदों बिथांमोननि सुखु दुखुखौ जों बुजिनो नाजादों बिथांमोननिफ्राय जोङो माखासे साजेसन लागोन आरो बिथांमोननियाव जाफ्लेबाय थानाय माखासे इश्युसफोर दङ माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरा दिनै समाजाव बांसिननिफ्राय बांसिन जालांबाय नोंथांमोना सांबादिक हिसाबै मिथिगोन जोंनि गेजेरावबो दिनै जा ड्राग्सनि इनफ्लुयेन्स गोबां जाबाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माने गावबा गावनि जा फिउचार गावबा गावनि लाइफखौ माने धंस खालामदों जोङो राजनितिजों लोगोसे समाजखौबो मोनसे बेलेन्सआव लांनो थाखाय मोनसे गोजौसिन थाखोआव लांनो थाखाय जोङो नाजादों आरो बेनि थाखाय जों सावरायदों मुं सोलायनायखौ नुनो मोनदों बिपिएफनि समावहाय लाइमोनफोरखौ जौगानायाव मुखुबना दङ होननानै इउपिपिएलआ बाथ्राया नंगौखायनो रायजो राजा बिथांमोना बुंदों बेनि थाखायनोथ' परिबर्तननि सरकार प्रमद बर' बिथांखौ बिटिआरनि लाइमोनफोरा सरकार सालायनो चान्स होदों आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो फोरमान खालामनो नाजादों जों खामानि मावदों लाइमोनफोरनि आरो बिटिआरआव इन्टायार बिटिआरआव शान्तिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ फैबाय थानाय समाव जोंनि जा बिटिआर बेखौ समायना रमायना खालामनाय मोनसे गोजौसिन जांख्लायाव लांनाय आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जों बोरैहाय इस्टाब्लिश खालामनो हायो जोंनि लाइमोनफोरनि जा हिडेन पटेन्सियेल दङ बेखौ जों बोरै एक्सप्लर खालामनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं बे मोनसे पलिटिकेल प्रसेस दाखालिनि बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै मोनथिगोन सांबादिक हिसाबै कालिंदरावनो बे समस्यायावनो बिथांमोना जयनिं सेरेमनि खालामदों जेराव हाग्रामा महिलारि मोनसे समनि सोरबा बुङो डिक्टेटरशिप होननानै बिथांखौ डाकुटाइपजों माने मानसिफोरा रुजुनो नागिरो बिथाङा फैनानै कालिंदराव 1700 जन मानसि जयनिं जादों होननानै ओरैनो भुवा प्रसार खालामदों लासिंसिनि बाथ्रा मोनसे समनि बिटिसिनि सिबा एसेबां मिसा बाथ्रानि आश्रय लागोन होननानै जों सानफेराखैमोन नोंथांमोना मोनथिगौ कालिंदर समस्यायाव जाय समाव हाग्रामा महिलारिनि सासे इएम दंमोन बनजार दैमारि बिथाङा बोरै मानसिफोरखौ बिहेभ खालामदोंमोन बिथांमोननि जा नेता पालि नेताफोरा सोरखौबाथ' जों खोनायो जायफोरा बनजार दैमारिनि राइट हेन्ड लेभेन बिथांमोना गुसुंखौ लानानै बेरायोमोन मानसिफोरखौ धुमखि धुमखा होनो आंनियाथ' समस्या एसे गोजान जाहैबाय थेवबो जों खोनानानै दुखु मोनो दिनैनि तारिखआव प्रमद बर' बिथाङा जाय समनिफ्राय सरकार सालायदों बेयाव खुनु बिदि आइजें दिन्थिनाय सोरखौबा गावथारनाय सोरखौबा धुमखि होनाय बेफोरो जाबोफेराखै दिनै मानसिफ्रा पिसफुलि थानो हादों लेखाफोरा फरायनो हादों बिजनेस खालामनो हादों आं खावलायनोसो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो बिथांमोननि नेता पालि नेता सामसागिरि बिथांमोनखौ जे बिथांमोना अथ'स' गावनि आत्मसन्मानखौ सेल्फ रेसपेक्टखौ लाखिनांगौ मोनसे समनि बिटिसिनि बिथाङाबो चिफमोन ओरैनो जानला मानला भुवा प्रसार खालामनानै गावनि वेटखौ जाहाथे बिथाङा खमायनानै लाया